रायजोफोर खोथायाथ' बिराद गाज्रि जाबाय नङासै होमबा ने मा जावसिनो मा गाज्रि खामानि मावदों जोंलाय जेन'बा हो गाज्रि खामानि मावनाया बिदि लांदां फादाङाव लोगो हमनानै रिल्स बानाया मिथिबाय रायलाया मिथिबाय नोंखौ आं खानानै लाखिदोंमोन नामा एक्टर लाइनाव नायगासिनोसो दं आङो नोंनि भिडिअ लाबोनायखौ मिथिबाय ना नोङो सोर सोर हिनजावजों थांनानै अफा बेरायहैनानै भिडिअ लाहैदों आं नोंखौ माबा होनदों नामा हो आं नोंखौ माबा होनदों आरो नोंसोरो रिल्स बायसिना लागासिनो आंनि मुं लाहरगासिनो मिथिबाय दा नायगासिनोसो दं आङो लागाव बे खेबाव कनजिताया गावनि एक्टर दैदेनखौ लागावबाय नोंखौ लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां आं मोनसे बाथ्राखौ बुंनि सानसे समायाव दैदेना जानांगौ कनजिताखौ गाब्रबगोन मानो होनोब्ला ओरैबायदि माबा माबि बुंनानै जेन बिसोरो हौवा हिन्जाव हासबेन्ड वाइफ बैफोरबायदि बाथ्रा बुंलायलायनानै मिडियायाव बिसोरो रिल्स सेन्ड खालामगासिनो मिडियायाव बिसोरो भिडिअ बानायगासिनो दा बैखौ लानानै कनजिता सिस्टारा बिखौ दैदेनखौ लागावना होबाय नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय दा फेसबुकबो लाबानो मा कनजिता मैदोम दैदेन बैफोरबायदि आरो दैदेनजों रिल्स बानायनाय नुनानै माने मैदोमजों रिल्स बानायनाय नुनानै दैदेना ओरैबायदि खर' गुदुं जाबाय आरोना माने मा बुंबावगोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लासो बुजि मोनगोन माने जानांगौ दैदेना गोसो थोमारोमोन खोमा ना बिथाङा एसे मेजेरोमोन दा बेखौ नुनानै जानला मानला कन्टेन्ट जानला मानला भिडिअ लाबोगासिनो नोंथांमोना फार्स्टआवनो नायलांबाय थाब्लासो बुजि मोनगोन स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो गोसो बै कनजिताखौ दैदेनखौ नोंथांमोना मा बुंनो गोसो खनसे कमेन्ट खालामनानै बुंहरदै प्लिज नोंथांमोना बुंनो गोसोब्ला बुंनो हागोन आरोना दा जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामदो जों भिडिअखौ दान्दिसे नायग्रोनोसै थौलाय बै कनजिता मोननि बागै सासे ब्रादाराबो मा बुंखो मा बिबुंथि होखो जों बेखौ नायग्रोना लानि फार्स्टआवनो थौदो नायग्रोना लानि दान्दिसे दे नोंखौ आं खानानै लाखिदोंमोन नामा एक्टर लाइनाव हो माबायदि भिडिअ बानायबाय थानाय बायदि मोनदों नोंलाय बुरबक भिडिअखौ बानायबा मोजां बानायबाय था मिथिबाय दा आंनि नाम लायै मा जावसिनो मा गाज्रि खामानि मावदों जोंलाय जेन'बा हो गाज्रि खामानि मावनाया बिदि लांदां फादाङाव लोगो हमनानै रिल्स बानाया मिथिबाय रायलाया मिथिबाय नोंखौ आं खानानै लाखिदोंमोन नामा एक्टर लाइनाव नायगासिनोसो दं आङो नोंनि भिडिअ लाबोनायखौ मिथिबाय ना नोङो सोर सोर हिनजावजों थांनानै अफा बेरायहैनानै भिडिअ लाहैदों आं नोंखौ माबा होनदों नामा हो आं नोंखौ माबा होनदों आरो नोंसोरो रिल्स बायसिना लागासिनो आंनि मुं लाहरगासिनो मिथिबाय दा नायगासिनोसो दं आङो बक्साला आंखौ गरम दा खालामखा मिथिबाय जादों बायदि मोनथार नामा नोंलाय आंखौ गरम दा खालामबाय दा थाखा रिल्स लादों लोगो हमलायदों रायलायलायदों दाख्लैनि जावलायलायबाय नोंनि थाखायनो आङो बिदि बैदोंबो नानिखा गोनां मा गोनां होननानै जावजादों कनजिता होनै कनजिता दाख्लैबो आंखौ खननै मोनबाय मा मोनबाय होननानै फानबाय आंखौ बांद्राय जानला दा होनबाय थादाया मिथिबाय दा आदसा रायजोफोर खोथायाथ' बिराद गाज्रि जाबाय नङासै होमबा ने साननैसो सिगांसो बुंदोंमोन पार्टि फानग्रा गुवाहाटीयाव पार्टि फानग्रामोन फानहैयोमोन होननानै आरो लोगोसेनो बुंदोंमोन जे जाय मानसिया नानेखा ब्रेव असाइस बेफोरबायदि मानसिजों आङो मा खालामा रिल्स भिडिअ बानाया होननानै बुंदोंमोन दिनै बेफोरबायदि बुंनायनि उनावहाय दिनैहाय जाबायदिखौ जों नुनो मोनबाय बेयाव माखासे साननांगौ बाथ्रा थायो आरो फैदों आरो मानो होनना बुङोब्ला जेब्ला मैदोमनि भिडिअ नायो बिथाङा सानो जानो हागौ प्राउड फिल खालामो जानो हागौ जे आंखौ सोर मा खालामनो हागौ आं बायदि ससियेल मिडियायाव बुंनो हाग्रा रावबो गैया बायदि रोखोमनि बाथ्राखौ हयथ' निस्सय सानोबो जानो हागौ आरो बिथाङा ओरैबायदि बाथ्राफोर बुङो जाय बाथ्राफोरखौ जोंनि गथ' गथायजों जोङो नायजाबजाया जोंनि गथ' गथायजों जोङो नायनानै खोनासंनो हाया बेबायदि बाथ्राफोरखौ जोंहा बिथां मिस्टार मैदोम बसुमतारिया बुङो आरो बिथाङा गावखौ ओरैबायदि माने देखायो जे आं सासे बिराद साफा मोजां आंनियानो गासैबो बायदि देखायनानै ओरैबायदि हब्राहै बिथाङा बुङो आं बुङा गासैबो बाथ्रायानो गाज्रि होननानै मैदोमनियाबो थिगानो माखासेया नाथाय डाइरेक्टलिहै कनजिताखौ नोङो मा सिन्था खालामनानै लोगो हमहैखो
दिनै पाब्लिकआ नोंसोरखौ सोंखारिदों नोंसोरलाय माथो सानदों दिनै मा सानदों पाब्लिकनि सोंखारिनाया जेबो नङा जोंहा फैसा मोनबानो जाबाय होननानै सानदों ना माथो सोर बुंनो हागौ पाब्लिकआ सोंखारिनायखौ दुखु मोना होननानै 100% नोंसोरो दुखु मोनदों बे गेरान्टि आं लोरदबो जायाबो होनना बुंनोबो हागौ नाथाय आं बुंदों 100% होद आं मानो लोगो हमहैखो होननाबो सानदोंबो जानो हागौ दायो मैदोमा दाख्लैबावै सिगाङावहाय होसोजादोंमोन नङा होमबा ना होसोजादोंमोन सोरबा हिनजावजों लाइन मारिनायनि थाखाय थाहैनायनि थाखाय दा मैदोमखौ दिनै मा होननानै सोंखारिदों नाय कनजितानि रिल्स भिडिअ थांनानै नायहैलाय आरो 100%ly जाया नानेखा गोनांजों भिडिअ बानायनो गोसो गैया बिथाङा दिनै थांनानै भिडिअ बानायहैदों जोंबो हायो मैदोम बायदि बुंनो थाखाय मैदोम बायदि जोंबो गाज्रि गाज्रि भाषाखौ जों बाहायनो हायो प्रब्लेम गैया बेबायदि गाज्रि गाज्रि भाषा बाहायनायाव जोंबो हायो पाब्लिकनि बुंनायखौ जोंबो इगनर खालामनो हायो नाथाय आब्रुथि गोनां राव नङाब्ला समाजाबो नोंखौ मान होनो नागिरा आरो लोगोसेनो नोंबो समाजनि नोजोराव गावखौ मोजां होननानै सिनायथि होनो हाया आरो लोगोसेनो दिनै ससियेल मिडियायावहाय उन्दैनिफ्राय लाजेननानै बोराय बेंथ'सिम भिडिअ नायो बिसोरो सोरबायदि मानसिया मोजां बुंदों सोरबायदि मानसिया मोजां बुङाखै बिजिरनो हानाय बिसोरनियाव बोलो दङ सानसे बेलासे जों लोगो मोनगोन आरो बै समाव जुदि जोङो लोगो मोनोब्ला जोंखौ सन्माननि जायगायाव बिसोरो जोंखौ ठाट्टा आरो निन्दासो खालामगोन बेनि थाखाय जोङो आब्रुथिखौ लाखिनो आरो गावनि सन्मानखौ लाखिनो थाखाय जों बेफोरखौ बुङा नाथाय दिनै नों बिराद लासिं सिं जाबाय खिन्थु मैदोम ओरैबायदि लासिं सिं जाबाय दिनै नोङो फेमास जानो थाखायसो थांदों फेमास जानो थाखायसो थांदों कनजिताया जे दायो ओरै थगायलाय ओरै दावराव खालामलाय मैदोमजों थालाय दैदेनजों थालाय आरो गावनि हौवाजों थालाय जेरैहाय दावराव दावसि जानानै फेमास जाबाय नोंबो दा कनजिताजों थांनानै फेमास जानो मा सिन्था खालामबाय नङासै होमबा मैदोम नोंखौ डाइरेक्टनो बुंदों जोङो नोंखौ रावबो बुङाखै जानो हागौ खिन्थु आं बुंदों खिन्थु मैदोम नोंखौहाय रावफोरखौ सोलाय मोजां भाषाफोर बाहाय मानोना नोङो बुङो उन जोलैखौ मा फोरोंलांनो होननानै नोंनि बुंनायावनो प्रथमावनो नोंनि रावखौ नों सोलायग्रोनांगोन होमबासो नोङो नोंनि फैबाय थानाय उन जेनेरेसनखौहाय नोङो फोसाबनो हागोन मैदोमखौ मोजां मोनग्रा मैदोमनि फलोवार्सफोर बुं मा बुंनो गोसो खिन्थु आं जेबो साना आंनि फारसेनिफ्राय हले आं जेबो साना मानोना आं गाज्रि भाषाबो बुंखायाखै आरो मेगन सानाबो बुङाखै आरो आं बिसोरनि आखलखौसो आं देखायदों आं बिसोरनि आखलखौसो देखायदों बेवहाय आंहा जेबो साननांगौ गैया हामबायसै थाबाय नोंथांमोना दा बेयाव कन्ट्रभार्सिया सानै साथाम साब्रै साबा बेफोरबायदिनो सामफ्रोमबो जालांगासिनो आरोना बेबो सोर कनजिता दैदेन बैफोरबायदि दा बिसोरो मा देखायनो सानखो मिडियायाव फेसबुक बोलाबानो बिसोरनिल' फाथै फानलायनायनि खोथा ओंखारदोंमोन आरोना सिगां मैदोमा फाथै फानलायनायनि खोथा बुंदोंमोन कनजिताखौ दा कनजिताजों बोरै रिल्स बानायनो हाखो मैदोमा बैफोरबायदि गोबां मानसिया बाथ्रा बुंदों आरे भाइ रिल्स बानायनाया जेबो खोथा नङा जेबो लाजिनांथाव जे रिल्स बानायबानो जे सोरबा देहानि सोमोन्दो लादों माबादों बेफोरबायदि सानो नामा बेफोरबायदि साननो नाङा रिल्स बानायथों मेगन देरनो नाङा दा आं बुंनाय खोथाया बिसोर जे नंखाय बाथ्राखौ लानानै जे मानसिफोरा सोरबा बैसोर रिल्स बानायनो थांदों बिसोर सोमोन्दो दोङो मोजां मोनलायो बैफोरबायदिया जोबोद गाज्रि दै बेफोरबायदि बुंनायानो जोबोद खर'आव जेबो मेलेम गैया बेफोरबायदि बुंनांगौ आरोना रिल्स बानायबाय थाथों नाथाय गाज्रिल'सो बानायनाङा मोजांखौ बानायबाय था गाज्रिल'सो बानायनाङा दा देखा देखि खुलायाव रिल्स बानायनायालाय माथो गाज्रि जाखो आंनि बायदिब्ला आरोना दा आंबो बुंनो सानदों आरो कनजितानियाबो एसे गाज्रि जादों हौवा थाखानानै जे नोङो गुबुनजों रिल्स बानायबाय थानायाबो एसे बोरैबा मोनदों आरोना हौवायाबो एसे दुखु मोनदों जानांगौ दा आं बुंनो सानदों रिल्स बानायबा हौवा हिन्जाव बानायबाय था जेबोखौबो साननाय नङा नाथाय सोरनिबा न'खराव हर थाहैनाय सोरनिबा न'खराव नोङो साननै सानथाम थाहैनाय बेफोरबायदिया एसे गाज्रि दै नों खामानिखौ मावाखैबाबो गोरोन्थि खामानिखौ मावाखैबाबो सानसे समाव गाब्र'नो हागौ दा बेनिखायनो बुंदों कनजिता सिस्टार नोंथाङा एसे लिमिटआव खामानिखौ माव एसे लिमिटआव रिल्सखौ बानायनायखौथ' जेबो साना नाथाय गुबुनजों गले गले खालामनायखौ एसे गार आरोना
मानसिया मोजांखौबो गाज्रि सानो गाज्रिखौबो मोजां सानो दानि जुगाव जेबो फोथायजाया रावखौबो बेनिखायनो एसे मोजाङै खामानिखौ मावलांबाय था रिल्स बानायनाय नङा बानायबाय था जों बर' हारिफोरा रिल्स बानाय आरो गुबुन देशनिफ्राय गोबां आरजि गोबां फैसा थाखा कामाय बेखौसो सानो जोंबो दा आंनि बुंनाया बेखिनिसै आङो बुंलायनांगौ खोथा गैया बाराद्राय बुंबा गाज्रि मोनगोन आंथ' कनजिता सिस्टारखौ जेबो जावनाय भिडिअ नंखाया नैबे जास्ट मटिभेसन टाइपनि भिडिअसो जास्ट आपडेट्स आरोना दा बेनोसै नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टनो एसे फोरमायहरब्लानो जाबाय दै नोंथांमोना बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदो एसे फोरमायहरनो दाबावसै दे आं कमेन्टखौ रिप्लाय होगोन ना नोंथांमोननि दे बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन